जाखांजोबलायलायनोसै ना बिसोरो जाबोजोबाखैनो लागासिनो दादा आंनोसो हरजोबो नै ओरैनो मेजेमा हट मनिना नों दा हरसै नों जादो हनै सारियाव दंबावो हाननानै लादो दसे जाला आं गायबाय थाला जि मेजेम खामोन अमाया लांदो मा बै एसे लां मनिया हटेलाव मोनजाफेराखैना हो आजायासो मोनजाबायना मालाबा ज' फुजा कालि फुजा एरि बायखांबा ज' खनसे हटेलाव ओंखाम जानोसै र' कालि फुजाखौनो होयो अक्ट'बराव जोंनि एरियायाव मोनबानो जागोन होमबा नों जाहोनसै एबार फालासे जाहोदो होमबालाय आंनि मोनबा आं जाहोनसै ना आसामनि एरिया मोनबानो जागोन दे बुंदा बुंदा न'आवलाय जोंना मानसिफोर थायो आरोना लोगोफोर मा बुंनो रावबो गाव गावानि गाव मालाय ओरै जमा थायो ओमफ्राय आं हारसिंसो जायो आरोना ओमफ्राय नै बिसोर फैबासो मनिमोन फैबासो एसे रायलायगारनाय जायो आजामोन थाफैबासो हारसिङै दर फांथेनानै थाबाय था हारसिङै सिरि थाबाय था मालायनि ज' ओरै ज' थानानै रायलायलायनायखौ खोनासंबाय था ओंखायनो जि बरिं मोनो आङो ओंखायनो बिसोर फैबासो एसे हेप्पि जायो आंना गोसोआ माबासो मोसौसो इयाव मोसौ खाफैयो गांसो दङ बाव बोरमाया थिंबाय खोनामाखै सिंबावजा बुनो मोननानै फाननोसै आं 5,000 मोनबाय नों 3,000 होफैसै आं 2,000 लादो 5,000 मोनबा थिंबाय नालाय बेफोरजोंनो आंनो मालाबा नांगौबा 500सो होबानो जाबाय ए माला फानहरनो होमबालाय फायखारि फैबानो हरगोन आं हरदो होमबालाय दे होमबालाय 2,000सो नों 3,000 होफैनो होनदों आंनो 2,000 होफैबानो जागोन दे थांबायसो फैनो फारसे आथिं थिखांना लाबोदों सावख्ला खोन्थाफैदों हनै आयै नुखायाखै जेबो मोदोम गिदिर नालाय जिरायनायफ्रानो जाया जोंना जाखांजोब्बाय इसोरो नै मनियाबो जाखांबाय आंना दंबावो नै जि रायलाय होननाय जायो नालाय आङो ओमफ्राय 1 घन्टासो जायो आं ओंखायनो ओंखामखौनो थाबखौनो जाखांनो रोङा आङो लोंदो दे बे नाखौ इस्लांलाय नोंखौ लाफै बेखौल' ला दे नोंखौ बेखौल' लाबाय था दे ओइथिं थानानै आंखौ लाला आं बेयावनो था दे जमा थारायदों समा देखायनांगोन ओंखाम जाखांनायनि मानसिफ्रा मोजां मोनो खिनाय माने नायग्रासो ओंखाम जाखांनायनि साहा लोंखांनायनि आरो दा बेलासियाव थांसैनि दा बेलासियाव जिरायगोन जिबजों थाइगिर बिदिखौ लोंनो उन्दुला दङ अनारिया अमा बिमा मैया मोनायाव फैसा जानानै गोलैदों नायफैदोंमोन खुनिलाय थाङाखै जि जाबाय होनदों थांदों खथिबा साननो हरदों जाबायहाय आरो बिसिनावबो लायनानै जाफैबाय थाखायो ओइदिननिफ्रायनो र' आं थाइसे हाबनोसै र' आं थाइसे बायनो गोलैखाना थैया